Ayo coba Colika. Ayo coba Colika. Bubar Grande. Kota Kurang PBD. Ayo coba Colika. Belai dah hambai media person orang tay paisa paisa tu no media orang जों दिनै सारा त्रिपुराजुरे चेनेल वाइटिया बायदा गिजाक प्रति ब्लगावनो जों दिनै सालसानि मालायमुं पान्दा हायाखै वान डे कनफारेन्स खायजाक दङ सारा त्रिपुरायावनो जों दिनै एकै जराव एकै टाइमाव जों मा हायकेन कनफारेन्स खाय दङ वाइटिया ब्रंनि फान त्रिपुरा रायजोआव फुंना बागैनेखे अबर दैनेखे जों बुबाग्रानि इबांनो जों मुख थांखायना बागै वाइटिया ब्रक थियासाक जरादै जों लगै दङ बुबाग्रानि लगिवा दिनो बत हाया खायजाकै दं अमंका गुलागाटी ब्लकनि बिसिङाव खुमसाक कला केन्द्र हायकबा दयरामपारा बिसिनि खुमसा कला केन्द्रआव खायजोबदों खायसा लुखुरक साइसनाखे सायमाना मुजागा अमनि इचु तम मनि इशु ओंखा जों ताबुबो त्रिपुरा मथा ताबुबो युथ जों ताबुबो बुवाग्रान लगी दंगो नेनेखे जों फुनुगमानि दिनै सिनि मुंखे आंनि मुं बाबलु देवरमा आं सिबाजला वाइटिएफ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट